खुलुमबाय, आंनि बिटिआर निउज चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअ थाबनो सहैनो हायो। कभिड-19 नि भेक्सिनआ 1000 सो मुलि होनायनि एबा मानसिनाव थुनायनि सिगांनो गाज्रि जादों होननानै बुंदों। बेखौ गुसु एबा एसे थान्दा जायगायाव दोननाय जादों। बेखौ नांगौसिबां बिदुं मोनैनि थाखाय बेयो गुसु जानानै बे मुलिआ गाज्रि जादों एबा मैला जादों। नोंसिनि अननायावनो आङो दिनै 500 नि फलोआर खालायनो हाबाय। आंनि बिटिआर निउज चेनेलाव आंनि फलोआरफोरखौ गासै 500 खालायनो हाबाय। बिटिआर निउज पेजआव आंनि पेजआव 500 फलोआर खालायनो हाबाय। नोंसिनि अननायावनो आंहा दिनै 500 फलोआर खालायबाय। बिनि थाखायनो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आसा खालामबाय। डिसक्रिपशनाव लिंकखौ होनानै होगोन। आङो डिसक्रिपशनाव थांनानै लाइक, कमेन्ट, शेयार खालायबानो जाबाय आरो कमिउनिटि टेबआवबो होनानै होगोन। कमिउनिटि टेबआव थांनानै लाइक, शेयार, कमेन्ट खालायनानै होबानो जाहैबाय। बयबो सापर्ट खालायनानै होबानो जाहैबाय। 1279 बारग' इन्दिबिफोरनो राङारि अनसुंथाइखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्टारनि नब्लाङाव मैया गथायनानै होयो। मोनसे मेलनि गेजेरजों गथायनानै होयो। इन्दिबिफोरनो 1279 इन्दिबिफोरनो। उदालगुरि जिल्ला एबसुनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथाया मैयानिफ्राय जागायो। सनाथि मायथाइ फोरबोखौ 3 साननि थाखाय फालिनाय जाहैदों। बेखौ मैयानिफ्राय जागायजेननानै सानथामनि थाखाय हाबाफारि लानानै बेखौ मोजाङै मोजां खुंफुंलांनो नाजायो। आसाम तिनिसुकिया जिल्ला टला रिजननि तालब फरेस्ट रेन्जआव गासै 23 सिगुन गोथै सह मोनदों। मख'जाथाव दि बोरमा गोथै गारना दोननायाव थैना थानाय नुयो। बे बोरमा गोथै थैनानै थानायाव बिसनि मुलि मोनजानानै बोरमाया थैदोंमोन। बेखायनो बेखौ सिगुनफ्रा जाफैनायाव मा 23 सिगुनखौ गाज्रि हालोदाव थैनानै थानाय नुफैदों। दा आनजाद नायनो सिगुनखौ दैथायहरबाय मेडिकेल स्टाफआव। गुजरातनि सुराटआव सा 15 सुबुङा डाम्पार गारिजों सुख्रेमजानानै थैदों। सा 7 आ हौवा आरो सा 1 आ गथ', सा 7 आ हिनजाव होननानै मिथिनो मोननाय जादों आरो सा 6 सुबुङा जखम जादों। नरेन्द्र मदिआ बुंदों जे जखम जानाय सुबुंनो 50,000 होगोन आरो थैनाय सुबुंफोरनो 2 लाख कौड़ी होगोन होननानै बुंदों नरेन्द्र मदिआ आरो गारि ड्राइभारखौ राजनाथनि होननानै मिथिनो मोननाय जादों। गलाघाटनि देरगांवआव सानै मानसिजों लोगोसे 18 लाख रां नकली रां मोननाय जादों। बिसोरखौ पुलिसफोरा सिग्रोमनायाव नागिरनानै मोनदों आरो बिसोरखौ सानैखौ हमनाय जाबाय। दिनैनि निउजआ एसेनोसै। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो आरो जाहाथे लोगोफोरनो शेयार खालायगोन होननानै आसा खालायनाय थाबाय। बयनोबो लोगोफोरनो शेयार खालायनानै होयो जाहाथे आङो गोदान भिडिअ होबानो थाबनो सहैनाय बायदि नटिफिकेसनखौ अन खालायनानै लायो जाहाथे।